गोबाङा YBY नि दावराव जिखुनुआनो जाया नैबे स्पेसियेल आपडेटखौसो आं लाबोग्रोगोन। जायफ्रा नायदों अन्नानै एसेब्लाबो खामानि मावनानै होदो। बे रां बिनाय बा मानायनि भिडिअ नङा, मोनसे स्पेसियेल आपडेट, मोनसे गैयै न'खरनि सासे बिफानि थाखाय जाय गोमानानै दङ। बोरै गोमादों दोनखारनाय मानाय नङा, मोनसे इनसिडेन्टसो जादों। एक्सिडेन्ट बा इनसिडेन्ट, दाख्लै सोरबा कमेन्ट हरदोंमोन इनसिडेन्ट नङालै एक्सिडेन्टसो होननानै फोरोंहरफिननाय। एक्सिडेन्टआ जाहैबाय सौग्रावनाय बा माबा मोनसे एक्सिडेन्ट जानाय, नैबे इनसिडेन्ट। दा बे इनसिडेन्टआ मा, खामानि मावनो थांदोंमोन गैयैनि थाखाय, जोंनि BTC नि नङाब्लाबो आउट अफ BTC ब्लाबो जोंहा बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनिफ्राय बिहुराम बसुमतारी मुंनि सासे गथ'फोर दङ। बिफाया न'खरनि गैयैनि थाखाय गोजान जायगायाव खामानि मावनो थांबाय। दा फैफिनबाय थानाय समावहाय आन्द्रानि स्टेशननिफ्राय मोनसे बा मोननै बेखिनियाव एक्जेक्ट मिथिया जादों लांग्राया। बेखिनियाव मानसिया खर'आ एसे बोरैबा जानानै ट्रेननिफ्राय बारजुमदों होनदों। बारजुमदोंबाथ' बेखिनि स्टेशनाव थागोन। आंनि बुंनाया जाहैबाय मा हेल्प खालाम नोंथांमोना भिडिअखौ दिनैनिखौ हाजासे शेयार खालाम, जाहाथे बर'फ्रा गोबाङा जोंहा मावग्राफोर दंहैयो। आन्ध्रायावनो होन, अबेबा गुबुन गुबुन स्टेटफोरावनो होन, गोबां बर'फोर दङ। एसेसो क्लुबो मोननो हागौ, इनफरमेसन मोननो हागौ। सोरबाफोर बिदि जाथाय जादों, थैदों ना थांदों ना गोथाङै दं मानसिखौ बुंनो हाया। बेखायनो सोरबाफोर नुस'नो नामा बा मिथियो नामा इनफरमेसन, सोरबा मिथियै मानसि ट्रेननिफ्राय बिदि गोलैनानै थालांदों बा गोलैनानै जेबो जायाखैबाबो बेखिनि स्टेशनाव दं। लांग्रा मानसियाबो गाव टटेलि मोजां बुङाखै जाहैदों। दसेबा बुङो गुदामाव हमनो मोनदों, दसेबा बुङो बारजुमदों, आरो सोरबा बुंनाय बायदिबा अबेबा स्टेशनाव ओंखारनानै थाबोदों। बेबायदि मानसियाथ' बारा सालु नङैबो नङा। दा जाथाया मा, बारजुमदों होननायानो जादोंब्ला, जुदि बारजुमदोंब्लाथ' स्पिड खारबाय थानाय ट्रेनावहाय मा जाथाय जायो जों मिथिखायो। बेखायनो सोरबाफोर आन्ध्रा प्रदेशआव खामानि मावनो थांग्रा गोबां थायो बर'फोर, एसेसो जाथायखौ इनफरमेसन बा खोनादोंब्ला न'खरनिसिम मिथिहरबानो जाबाय। कन्टेक्ट नाम्बारखौ आं भिडिअ होनानै होबाय। एसेब्लाबो जायफोर बर'नि एस'सियेसनफोर दंब्ला स्टेटआव, बेफ्रावबो एसे मिथिहैनाय बायदि, आरो सोरबाफोर नायस'नोब्ला बे भिडिअखौ शेयार खालामनानै होबानो जाबाय, जाहाथे बे सुबुंखौ इनफरमेसनखौबा मा जादों मोनथिनो हायो। सासेल' बिफा, न'खराव सासेल' मावनानै जाहोग्रा आरो गैया दा बुंबाय बेबायदि। थ' जिखुनुआनो जाया बे इनफरमेसना होबाय YBY नि खोथा। YBY निखौथ' मा बुंबावनो, मोनसे G+ आदा आलफ्रेदाबो शेयार खालामदोंमोन। G+ पेज बा निउस पर्टेलावहाय मोनसे इनफरमेसन ओंखारबावदों, बेनो 2 लाख फाइन प्लास 2 years इमप्रिजनमेन्ट जायफ्रा बेवहाय बे एप्सखौहाय प्रमट खालामगासिनो दङ। बेबायदि मोनसे नुबावदोंमोन आं दहाय। सोरबा मटर साइकेल लानानै फैनानै BMW नि सिमां नुहोलांबाय, दा माब्रै जानानै दं मिथिया। बेबायदि आरोना। आं भिडिअखौ बारा गोबाव खालामला, मेन टारगेटआनो जाहैबाय आंना नैबेसोमोन। बेखौ शेयार खालामनो नोंथांमोननो शेयार खालामनो मोनबाय, आरो नोंथांमोनाबो बेखौ शेयार खालामनो हागोन। आरो गोसो गुदुंफ्रा सोरबाफोर मोजाङै आरो गावनि भिडिअआवबो होफाबावनो हागोन। बिहुराम बर', बिश्वनाथ जिल्लानिफ्राय बिथांनि इनफरमेसनखौ जाहाथे मोननो हायो। बेखिनियानो। थेंक इउ भेरि माच फर वाचिं, लाभ इउ अल।